खुलुमबाय गोजोनथाव रादाब दिनै आङो नोंथांमोननो बयनोबो आंनि सोमोन्दै नैबे आंनि टाइम पास इउट्युब चेनेलनि गेजेरजों गोजोनथाव रादाबखौ बयनोबो फोरमायहरनो सानदों। आसा खालामो नोंथांमोना आंखौ अननानै बयबो आंनि गोजोनथाव रादाबखौ खोनासंगोन। बे गोजोनथाव रादाबानो जाहैबाय नोंथांमोननि अननाय आरो मदद होनायावनो आंनि फारसे दिनै गोजोनथाव रादाब जादों आरो बे गोजोनथाव रादाबखौनो नोंथांमोननो फोरमायनो आङो सिगांदों। बेयो जाहैबाय आङो टाइम पास इउट्युब चेनेल खुलिदोंमोन। आं फेस्ला फावगिरिखाय फेस्ला एक्टरखाय आइटुब चेनेल होननानै बुंदों, टाइम पास आइटुब चेनेल होननानै बुंदों। दा आङो टाइम पास इउट्युब चेनेल खुलिनाया 1.5 बोसोर जाबाय। 1.5 बोसोरजों नोंथांमोननि अननाय आरो मदद होनायजों दिनै आङो मनिटाइज जाजाबाय। आंनि टाइम पास इउट्युब चेनेला मनिटाइज जाबाय। बे मनिटाइज जानाया नोंथांमोननि अननाय मदद होनायावनो जाफैदों। बेखायनो नोंथांमोननो गासिबो आंखौ मदद होनायनि जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामनानै मदद होदों, नोंथांमोना आंनि गोसो गोरबोजों खुलुमनानै रोजा रोजा साबायखर हरबाय आरो आसा खालामो बेबायदिनो आंखौ मदद होलांबाय थागोन होननानै। आङो जेब्ला टाइम पास इउट्युब चेनेलखौ खुलिजेनदोंमोन अब्लानिफ्रायनो गासिबो आंनि आंगो लोगोफोर, बेवहाय हौवा हिन्जावनि बाथ्रा फैयाखै, बोराय बुरैनि बाथ्रा फैयाखै, आंगोनि लोगोफोर जेसेबां दं आं खावलायदोंमोन आंखौ साबस्क्राइब खालामनानै शेयार खालामनानै मदद होनो थाखाय। बेजों लोगोसे गासिबो रायजो राजाफोरखौ खावलायदोंमोन साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै मदद होनो थाखाय। बेजों लोगोसे गासिबो नोंथांमोनखौ आंखौ साबस्क्राइब खालामनानै शेयार खालामनानै मदद होनो आं खावलायदोंमोन। दा आंनि खावलायनाय लेखा नोंथांमोनहा आंखौ अननायजों आरो मदद होनायजों आंनि टाइम पास इउट्युब चेनेला मनिटाइज जाफैबाय। बेखायनो आंनि थाखाय बे मोनसे गोजोनथाव रादाब। आं जोबोद गोजोनदों, जोबोद मोजां मोनदों। नोंथांमोननि मदद होनायखौ आङो बरायनानै लादों, आजावनानै लादों आरो बेखायनो नोंथांमोननो आङो खुलुमनानै रोजा रोजा साबायखरबो होबाय। दा आसा खालामो इयुनावबो आंखौ बेबायदिनो मदद होलांबाय थागोन। आं जा हायो नोंथांमोननो बेबायदिनो बायदि रोखोम भिडिअ लाबोनानै खोनासंहोगोन, नायहोगोन। दा मा होननानै बुंदों, मनिटाइज जाबाय अब्लाबो फैसाया आंनाव हाबथ'वाखै। खारन माखासे लोगोफ्रा बुंदों, जायफोर बिथांमोना गोरों, जायफोर बिथांमोना मिथियो, बिसोरो बुंदों मनिटाइज जानायनि उनाव मास मोनसेसोनि गेजेराव बा मास मोनसेनि उनाव गांसे सार्टिफिकेट सौफैयोनो आंनाव। एबा जायफोर इउट्युब चेनेल खुलियो बिथांमोनाव मनिटाइज जानायनि उनावहाय सार्टिफिकेट सौफैयोनो गांसे। थिग बिदिनो आंनावबो मनिटाइज जानायनि गांसे सार्टिफिकेट सौफैगोन। बियो गोबाव लायो, मास मोनसेसो लानो हागौ, बे खोथाखौ होनदों। दा जेब्ला बै सार्टिफिकेटआ आंनाव सौफैगोन अब्ला बे सार्टिफिकेटआव आङो फर्म फिलआप बायदि एबा बै सार्टिफिकेटखौ फिलआप खालामनानै आङो हरफिननांगोन। आरो बे सार्टिफिकेटआव आंनि गासिबो फुल एड्रेस थागोन। बेजों लोगोसे आंनि एकाउन्ट नाम्बार थागोन, बेंक एकाउन्ट नाम्बार थागोन। बेखौ आङो इउट्युब चेनेलनि गेजेरजोंनो हरफिननांगोन कम्पानियाव। अब्लासो मनिटाइज जानायनि बेसेबां आंनाव फैसा दङ बियो आंनि एकाउन्टआव हाबगोन। बे खोथाखौ आंनि माखासे लोगोफ्रा बुंदों। दा बैखौसो आं नेनानै दङ, माब्ला आंनिसिम मनिटाइज जानायनि सार्टिफिकेटआ सौफैयो बेखौ आङो नेनानै थाबाय थागोन। आरो जेब्ला आङो बे सार्टिफिकेटखौ फिलआप खालामनानै हरनायनि उनाव आंनाव जेब्ला मनिटाइज जानायनि फैसाया आंनि एकाउन्टआव हाबगोन, बेखौबो नोंथांमोननो आंनि नैबे चेनेलनि गेजेरजोंनो खिथागोन। बेसेबां हाबदों आं नोंथांमोननो खिथागोन। नोंथांमोना सिन्था जानो नाङा। मानो होननानै बुंबा नोंथांमोना आंखौ अननानै मदद होदों, बेखायनो मनिटाइज जादों। दा नोंथांमोननि अननाय, मदद होनाय, मनिटाइज खालामनाय आरो आंनि चेनेलफोरखौ नायनानै मोजां मोननाय
दा बेखायनो जा फैसा हाबदों नोंथांमोननो खिथानायाव आहा जेबो उसुबिदा मोना, आहा जेबो उसुबिदा गैया आरो आं नोंथांमोनखौ दोनखोमानो साना। खारन नोंथांमोनासो आंखौ अनदों, मदद होदों, बेखायसो आं मनिटाइज जादों आरो आं एसे एनै गरसे गरनै फैसा हाबनायखौ आङो बाहायनो मोनदों। बेखायनो मनिटाइज जानायनि फैसा हाबनायखौ आङो नोंथांमोननो बयनोबो आंनि नैबे टाइम पास इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो फोरमायहरगोन, खिथाहरगोन। आसा खालामो नोंथांमोना बै समावबो बेखौ नायगोन। दा मोनसे बाथ्राखौ आं बुंजेनदोंमोन इउटुब चेनेल खुलिनायावनो, आं दासिमबो हाबा लानो हायाखै थाखा फैसानि आंखालाव। बेखायनो इउटुब चेनेल आं खुलिबाय, थाखा फैसा इउटुबनि गेजेरजों मोनोबा आङो हाबा खालामनो हागोन। बेखायनो नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामनो, शेयार खालामनो आरो आंनि भिडिअफोरखौ नायनो आं खावलायदोंमोन। दा मनिटाइज जानायनि गेजेराव आंनाव बेसेबां फैसा हाबदों बा फैसा हाबगोन, बियो आङो हाबा लाजासे एबा हाबा लानो थाखाय थोजासे नंगौना नङा, थोजासे जागोन ना जाया, बिसो जादों बाथ्राया, नङा होमबा? दा बेखौ फैसा हाबनायनि उनावसो मिथिसिगोन। नोंथांमोननो जिहेथु आं खिथाखागोन, नङा होमबा? दे नोंथांमोनखौ आं बेबायदिनो मदद होबाय थानो आं खावलायदों नोंथांमोनखौ। आरो आं खेबसेबाव जोबजासे आंखौ साबस्क्राइब खालामनायनि थाखाय, शेयार खालामनायनि थाखाय, आंनि भिडिअफोरखौ नायनानै आंखौ मदद होनानै मा होनना बुङो मनिटाइज खालामनायनि थाखाय आरो जोबनायाव खुलुमनानै आङो रोजा रोजा साबायखर होबाय आरो आसा खालामो इयुनाव बेबायदिनो आंखौ मदद होलांबाय थागोन होननानै। दे बिदिब्ला गोजोनथाव रादाब बेखौ नोंथांमोननो फोरमायबाय आरो बे फोरमायनायखौ दिनै बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।